बे समाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि हेंथायै खोथा बुंनायनि उनाव दिनै खौरां बिलनि गेजेरजों निमाहा बिफिनदों चिरां जिल्लानि आलासि न'आव आसा कर्मी बिथांमोना। नंगौ बे समाव नोंथांमोना खौराङाव नुखाबाय जानो हागौ थांनाय साननैसो सिगां चिरां काजलगावनि सासे देहा फाहामगिरि डक्टर इउकुब आली बिथांखौ गुबुन जायगायाव दैथायहरनायनि जाहोनाव बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथांखौ गोबां सोंखारिदोंमोन आरो खौरां बिजोङावबो मुं सुदोंमोन। बेखौ उनदाहा खालामनानै बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथांनि सायाव बेबायदि नंखाय अजद दैखांनायनि थाखाय दिनै माखासे मानि आसा मावथिफोरा दिनै खौरांनि गेजेरजों निमाहा बिनायखौ नुनो मोननाय जायो। दिनै नैबे प्रेस मिट गेजेरजों जों बेखौनो सारखौ हामबायहोनो सानो बा जोङो बरायनानै लानो सानो। 9 तारिख फेब्रुवारियाव जितु याकुब आली डक्टरनि सोमोन्दै जों धरना होदोंमोन। दा बे धरनानि गेजेरजों दिनै सारा बुजिनानै जों थांनानै रायलायहैनाय गेजेरजों दिनै सारा याकुब आली सारखौनो दोनफिननायनि खोथा होनाय हिसाबै जोङो जोबोद जोंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय जों सारखौ साबायखर होनाय थाबाय। बै समाव जोङो धरना होनायनि बेलाव रागानि सक्तियाव जोङो सारखौ एसे इनायै बुंफ्लांनाय जादों। दा बेफोरखौबो सारा अननानै जोंखौ निमाहा दहाय फुङाव जों थांनायाव रायलायनायनि गेजेरजों जोंना रनजित सारा डक्टरखौ दोनफिननायनि खोथाखौ बुंदों। दा दोनफिननायनि खोथाखौ बुंनायनि गेजेरजों जोङो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों मिथिहोहरनाय जादों आरो जे जोङो जेखौ हास्थायदों आसाफ्रा डक्टरखौ जों बे डक्टरखौ मोनफिननाय जासिगोन होननानै। दा बेनो जाहैबाय जोंना आसा कर्मिया जे बेसेबां खस्थ' मोनो बेसेबां दुखु दाहा जानाङो। दा बेफोरनि सोमोन्दै जों आसा बायद'मोनखौ बिब' बिनानावफोरखौ आं एसे फोरमायहरनो सानदों। जाहाथे जोङो थोननाय मानिखौ मावनानै जेराव थाखा थाइसेबो मोना बे बुस्थुखौ जोंबो नायनानै सिन्था खालामनानै सोरबा एनजिअ'नि फैयो सोरबा सरकारनि फैयो अबेबा बुस्थुआ मानिबा फैयो जों बेफोरखौ मावालाबानो गावखौ एसे सेफ साइडआव थायोबा बेखौ आं मोजां मोनगौ। आरो बेनिफ्राय जोंनि आसाफ्रा एथ' खस्थ' खालामो दिनै खस्थ' खालामनायनि गेजेराव जोंखौ सरकारा नायसनाखै। जाहाथे जोङो सरकारखौ नायसनजानायनि थाखाय जों माबा मोनसे मावोबा आसा बायद'मोनहा जगाजग लानांगोन जोंजों। आरो जों बुंनाय खोथाखौ एसे खोनासङा लाबानो दाथा एसेबाबो खोनासंनांगोन। जेरावनाखि जोङो बाव दाथां बेखौ दामाव होननायखौ मावलाबायनो नाङा। जों बांसिन हेरेसमेन्ट गोलैयो। न'खरनि खामानि फिसा फिसौनि लेखा फरायनाय बायदि बायदि खामानियाव जोंहा बेस्थ' जायो। आरो ओरै जों आसानि खामानिखौ लानानैबो जोंहा बेस्थ' जायो। आरो फारसेथिं जाबाय बाहेरानिफ्राय फैनाय खाय खामानिफोरखौ जोङो मावाबाबो गवा मावबाबो गवा जेरावनोखि फैसा गैखाया। बेफोरनि सोमोन्दैयै जोङो दा फेरेंगा सारनिसिमबो जोङो एसे बुंहरनो सानबाय आं फंनैसो खोथा। सारा जुदि माबायाव गुवाहाटियाव थाङो MP MLA गासैजोंबो लोगो नांनानै मिनिस्टारजों प्रग्राम लायो रायलायो ज' थायो बेफोरखौ जाहाथे सारा एसे जोंनि खोथाफोरखौ एसे अनुताप खालामनानै बिथांमोननि खाथियाव बेफोरखौ फोरमायोबा आं फेरेंगा सारखौ रोजा साबायखर होगौ। जाहाथे जोंनि खामानिखौ लानानै फंनैसो बुङोबा। जोंनि आसानि जेंनाया जाहैबाय थाखा फैसानि मेटाराव। जेरावनोखि जोङो 3000 मोनोमोन बे 3000आव दा 2000ल' होयो जोंनो। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय 2000 स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 1000। दा बेखौ लानानै बुंनाया जाहैबाय वेस्ट बेंगलाव जुदि 6000 होदोंबा बिहाराव जुदि 10000 होदोंबा जोंनि स्टेट गभर्नमेन्टआ मानो होनो हाया। दा बेफोरखौ लानानै जोंनि बिटिआर सरकारखौ आं मोनसे खावलायनो सानो बिथांमोना जाहाथे जोंनि आसानि खोथाफोरखौ एसे बै एसेमब्लियाव जुदि रायखांलायोबा बुंनानै होयोबा बे खामानिया जानानै फैगौ। स्टेट गभर्नमेन्टआनो जोंना दुरबलसिन। स्टेट गभर्नमेन्टनि थाखायनो जोङो फैसाखौ मोना। दिनै स्टेट गभर्नमेन्टआ जि होदों बेखौबो जुदि दोनथ'योबा जों मा हिसाबै जोङो आसाखौ मावनानै थांनानै जानो हागोन बा मावनानै थानो हागोन।
दा बेफोरखौ लानानै जोङो सारमोनजों रायलायनो होननानै थाङो जों स्कपखौ मोना रायलायनो नागिरो जों लोगो हमनो हाया बिदिनि थाखायनो जोंहा दिनै लिंदि जालांबाय जोंनो दाख्लै मेम'रेन्डाम होनायाव जों 18,000 होदोंमोन जि हायो 18निफ्राय 15सिम होनाय दङ बेखौ नोंथांमोना नायनानै दानि बाजेटआव दा सोलिगासिनो थानाय बाजेटआव हमफानानै होयोबा बिथांमोननि सायाव जों बहुत धन्यबाद। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22-23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।